Hello everyone, खुलुमबाय Anshu's क्लासाव बयखौबो बरायहरनाय जाबाय इंराजिनि अल्फाबेटखौथ' बयबो मिथिगौ नङा होमबा स' बै अल्फाबेटनि लेटार C नि रिंसारथिया मोननै मोनसेया जाहैबाय क मोनसेया जाहैबाय स दिनै जोङो बे भिडियोआव सोलोंगोन लेटार C नि रिंसारथिखौ जोङो मानि थाखाय मालाबा क रिंसारथि आरो मालाबा स रिंसारथि बाहायनाय जायो दे बिदिब्ला जोङो बारा गोबाव खालामालासिनो जागायदिनि लेटार C नि क रिंसारथिखौ हार्ड बा गोरा साउन्ड बा रिंसारथि होननानैहाय बुङो आरो लेटार C नि स रिंसारथिखौ सफ्ट बा गुरै साउन्ड बा रिंसारथि होननानैहाय बुङो दानिया जोङो नायदोनि लेटार C नि स रिंसारथिखौ जों माला बाहायो C नि उनावहाय जुदि I, E, Y बे मोनथाम लेटारा जुदि C नि उनाव थायो हेला जोङो C नि रिंसारथि स खौ बा सफ्ट साउन्डखौ बाहायो आरो बे मोनथाम लेटार I, E, Y नि अनगा जुदि गुबुन लेटार थायोब्ला जोङो क साउन्डखौ बा क रिंसारथिखौ बाहायो जेरै C नि उनाव ए थायोब्ला जों बेखौ क होननानै फरायगोन CAT cat सेकेन्ड COAT cot for example circus CIRCUS C नि उनाव I थादों बेनिखायनो जोङो बेखौ स रिंसारथि खालामदों RCUS C नि उनाव U दङ बेनिखायनो जों बेखौ क साउन्ड खालामदों सार्कास सेकेन्ड एक्जाम्पल सार्कल CIRCLE सार्कल C नि उनाव I दङ बेनिखायनो बेखौ स साउन्ड खालामदों RCL C नि उनाव L दङ बेनिखायनो बेखौ क साउन्ड खालामदों LE सार्कल थर्ड एक्जाम्पल साइकल CYCLE साइकल C नि उनाव Y दङ बेनिखायनो बियो स साउन्ड जादों C नि उनाव L साउन्ड दङ बेनिखायनो बियो क साउन्ड जादों LE साइकल फोर्थ एक्जाम्पल कैंसर CANCER कैंसर C नि उनाव ए दङ बेनिखायनो बियो क साउन्ड जादों NCE C नि उनाव E दङ बेनिखायनो बियो स साउन्ड जादों ER कैंसर बेबायदिनो C लेटारनि उनाव जुदि I, E, Y थायोब्ला स साउन्ड जायो आरो बिनि बाहेरा गुबुन लेटारफोर थायोब्ला क साउन्ड जायो बुजिबाय नङा होमबा आसा खालामो आंनि फोरोंनायखौ बुजिनो हादों नोंथांमोना So see you in my next video and thank you for watching.